खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा मुस्रिमा निर्माली मुसाहारि आङो भेरगाव ब्लकनिफ्राय नागासुवा PCDC-नि फैदो दिनै बेयावहाय जोङो फैनायनि जाहोनानो जादों जोंखौ बिटिआर गभर्नमेन्टआ चेक राननाय हाबाफारियाव लिंदों मानो होनोब्ला बिथांमोना सिगाङावनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 होनायनि खोथा बुंदोंमोन बे हिसाबैनो बिथांमोना दिनैसिम होबोगासिनो दङ आरो दिनैबो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपआनो बे 75,000नि फार्स्ट किस्ति हिसाबै 25,000 मोनगोन बिनि थाखायनो जों फैनाय जादों जोबोद मोजां मोनदों बेखिनि खोथाखौ जेनेबा जोङो बेखौनो साबायखर बावनांगोन दि जों जोबोद मोजां मोनदों जोंखौ जेनेबा जोंनि गुटफोरखौ सिगांथे आवगायलांनो थाखाय हेफाजाब होदों बिथांमोना जों बेखिनि रांजों बा 25,000खौ जों मोननानै जोङो माबा मोनसे फिसाबाबो खामानिखौ जोङो मा होनो जागायजेननो हागोन बिदिनो सिगांनि सरकारावथ' बिदि मोनाखैखौनो होनजायो जोङो बिदिहाय जों जेब्ला ब्लकनि थ्रुयै मोन्दोंमोन आरो NRLM नि थ्रुयै बिदि सरकारनि थ्रुयै जों डाइरेक्टलि बिदि मोनाखैमोन जोंनि फारसे बा बेखौनो बुंगोन आं मोजांखौनो मावदों होननानै बुंदों आरो হয় নমস্কাৰ মই ভেৰগামী VCDC পৰা আহিছো ভেৰগাঁও ব্লক ভেৰগামী VCDC ভেৰগামী VCDC আমাৰ 12টা গ্ৰুপে আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা মাইনাও চোৰাং বিধ্বংসী আঁচনিৰ সুবিধা পাবলৈ সক্ষম হৈছো সেই হেতুকে মই ভেৰগাঁও ব্লকৰ সংযোগ চকী হয় ভেৰগাম VCDCৰ মোৰ গ্ৰুপ কেইটা লৈ আজি আমি বহুত আশাৰে এই সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ সুবিধাৰ অৰ্থে যি 75,000 টকা পাবলৈ সক্ষম হৈছো এই খুব এটা ভাল মনোভাৱ লৈ পেলাই আমি আজি চেক গ্ৰহণ কৰিবলৈ ইয়াত আহিছো বিটিআৰ চৰকাৰ নতুন হোৱাৰ পিছত এয়া এটা আঁচনি নতুন আঁচনি হয় তেনে ক্ষেত্ৰত বিটিআৰ চৰকাৰৰ যি আঁচনি কেনে পাইছে হয় বিটিআৰ চৰকাৰৰ এতিয়া আমি যেহেতু আমি পাবলৈ সক্ষম হৈছো যেতিয়া ভাল লাগিছে আমাৰ ভাল বুলি ভাবিছো বিটিআৰ চুক্তি কেনেকৈ লাগিছে আপোনালোকে বিটিআৰ চুক্তি বৰ্তমান আমি যেতিয়া নিজে পাবলৈ সক্ষম হৈছো এতিয়া কৃতকাৰ্য হ'ব পাৰিছো বুলি ভাবিছো আৰু আগৰ চৰকাৰে আপোনালোকক কিবা দিছিল এনেকুৱা সুবিধা হয় আগৰ চৰকাৰে দিছিল सेल्फ हेल्प ग्रुपना दिनै 25,000 करि चेक होनाय जादों आरो गासै 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपखौ जोङो नैबे फाइनान्शियेल इयाराव होनांगौमोन आरो इखौ कमप्लिट खालामबाय दिनै गासै 6,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो खोथा होनाय बायदियै 25,000 करि जोङो चेक होनाय जाबाय बिथांमोना जाहाथे रांखान्थिनि गोदान जांख्रिथायाव बाहागो लानो हायो आरो माबा नङा माबा खामानि मावनानै गावसोरनि सेल्फ हेल्पखौ गोख्रों खालामनायजों लोगोसे गावसोरनि फेमिलिखौ मोजां खालामनो हायो बिनि थाखायनो बिटिआर सरकारा जोङो बे सापर्टखौ बिथांमोननो होदों आरो बेवहाय गासिबो माहारिनि बर'जों लोगोसे असमिया आदिबासि जेसां माहारि दङ गासैनिबो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा बेयाव मोननो हादों आरो बियो गोदान मोनसे रांखान्थि जांख्रिथायाव जोङो आगानसे आवगायलांबावनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों दाथ' 6,000 जोङो दा होबाय बिनि सिगाङाव 3,800 होबाय माने दासिम 9,800 टोटेल 9,800 सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो 25,000 करि होनाय जाबाय बेखौथ' नोंथांमोनानो नुदों जिथु दावगाफैनानै नोंथांनि सामसे अभियोग लाबोदों जिथु फट'ल' मोजां बेबायदि स्थाबो खिन्थु डेभेलपमेन्टनि जेबो खामानि मावनो हायाखै दा बेखौ बिथाङा आंजों जिरायबासो मिथिगोन जोंहा हारसिङैनो 35 फ्लेक्सि प्रग्राम दङ दा बिथाङा बेफोरखौ नुवा बिथाङा नुयो गावनि समनि बै जिखिनि भायलेन्स बायदिसिना थासारि बैफोरनि समाव बिथाङा सरकार सालायगासिनो दङमोन दा दिनैनि समाव जों जे मोजां खामानि मावबाय बेखौ बिथांनि मेगनजों नुवा बारा दिन गैला बिथाङा गावनो बुंगोन जे बिटिआरआव जे जौगानाया फैबाय गोजोना फैबाय गासैबो थासारिया जे सोलायबाय बेखौ साननैसो उनाव गावनो बुंगोन जेबो फेक्टर जाया इयाव एबार बहुत भटआव जोंनि बिजाथिया देरहागासिनो दङ बेयाव खुनु फेक्टर होनाय रावबो कम्पिटिसनाव फैनाय नङा जोंनियाव बियो एफेक्ट जाया जोंनियाव बियो इमप्लिमेन्ट जाया 6 सिडिउल काउन्सिलाव बेनि बाहेरावसो जागोन